Sing MLA dongna. Itulah. Sama waktu pas nangin na. Habis jam besar ya kan tapi jadi reaction Ya apa? दा बिनो खोन्थाया Singni understanding okay. आन्डारस्टेन्डिंआ अके आरो जोंथ' बिसोरनोनो भट होगोन ना खिन्थु आल्टिमेटलि बिनो आरो बे जाखागोन आरो जोंनि मानसियाथ' एकदम खौसे जोंनि गोजा 100नि 100 न'खर होजोबगोन बिसोरो नांगो होननानै दे जागोन दे Ara, मोनसे आंना हा बेफोरनो Asila ada power handling asila. जागोन सुक्तिया जाना फैथोंसै जथेस्थ' मानसि सुक्तिया दङ जाना जोंनि ओनसोलनिफ्राय जोंनिसो दंजोबो सानस्रिया मा खालामना लादों एसे दा समुदा जेरैबायदि बुंदो एबारे नुसिगोनलै आदा नोंथाङा आं साबसिन खालामना होबाय बेफोर आंनि सोरमोन नंगौना अ बिना एकेबारे जेनेबा एकर्ड जानाय लोगो लोगो माबाफोर नियम खालामगोन वेलकाम हिसाबै बिथिंफोरा प्लिज माबाखौ लाबा Don't let